बै समाव बे गामियाव नाथाय सान्ताल कमिउनिटिनि मानसिफोर दंमोन। बेयाव बर' गामि गैयामोन। नाथाय समनि फाखनाव बिथांमोना बे गामिखौ नागारनानै थाङो आरो जे रुबन बसुमतारी आरो मजाराम बसुमतारी बिथांमोना बेवहाय रायजो जानाय समहालागै बिथांमोना खाफाल फंबाय बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव थाङो। दा बे समाव बिथांमोन सानैया मजाराम बसुमतारी आरो रुबन बसुमतारी बिथांमोना हिन्दुमोन, बाप्तिस्मा लाथ'वाखैमोन। बिथांमोना मोदाय सिबियोमोन, बिदिनो बाथौ फुजियोमोन। बे समाव बिथांमोना जोबोद खस्थ' मोनोमोन। मोदायनि दावराव दावसि बा मोदायजों बेबायदिनो गोबां नाख्रेबजानाय आरो सैनांनायखौ बिथांमोना भुगिनांदों। सानसेखालि रुबन बसुमतारी बिथाङा गोसोआव सानबाय जे बेबादि नासयजानायनिफ्राय आं माबोरै रैखा मोननो। बेनिखायनो बे मोदायनि नासयजानायनिफ्राय रैखा मोननो सानै उनावहाय बिथाङा थिरांथा लायो आरो बिथाङा खृष्टान लानो बाप्तिस्मा लानो होननानै थिरांथा खालामो। आरो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि बिखुनजोनि सिगां सालबारियाव थानाय बिथांनि सिगाङाव बुंथियो। बे समाव बे बाथ्राखौ खोनानानै बिथांनि बिहावा खबर लाफैयो। बेयाव नैबे भावराबारि गामियाव फैनानै खबर लाफैयो जे ओरैबायदि खोनादों जे नोङो खृष्टान लासिगोन नामा? ओमफ्राय बिथाङा औ आं खृष्टान लासिगोन होननानै फोरमायो। आरो बे रायलायनायखौ नुनानै जोंना मजाराम बसुमतारीयाबो रायलायफायो आरो बिथाङाबो बुंथिनानै लायो जे आंबो खृष्टान लानोसै। अब्ला बिथांमोन सानैया बिसालथेमोन। बेनिखायनो बे समावहाय रुबन बसुमतारीया गावनि बिहिजों साब्रै फिसाफोर आरो मजाराम बसुमतारीया गावनि बिहिजों सानै फिसाफोर दंमोन। बिथांमोना सानैजों जयैनो बोसोरजराव थानाय जोंनि दतमा मिसनाव थांनानै बेवहाय बे समाव 1989नि 8 तारिख जानुवारियाव बिथांमोना बोसोरजरायाव फादार इदिनि आखाइजों गोथार बाप्तिस्माखौ दा बे समाव नाथाय जोबोद गिसं गासंबो जादोंमोन। बिथांमोना खृष्टान लानानै मा जागोन, बोरै जागोन, बोरै जिउ खुंलांगोन, बेबादि मोनसे गिनाय भाब दंमोन। नाथाय उनावहाय फैनानै बिथांमोना गोगोमै फोथायनानै बेबादिनो खृष्टान जिउ खुंनो हमबाय। आरो बिथांमोना बे समाव गिर्जा न'बो गैयामोन खाथियाव। फुथिमारियाव थांनानै बिथांमोना गिर्जा खालामनायाव बाहागो लायोमोन। बिदिनो बिथांमोना जिउ खुंनो हमबाय। बिनिफ्राय जिउआव गोजोननायखौ मोननो हमबाय। उनावहाय दैज्लां बोथोराव नाथाय गिर्जा हाबनायाव जोबोद खस्थ' जायोमोन। बिथांमोना दै बारसोमनानै थांनो गोनां जायोमोन फुथिमारि गामियाव। बेनिफ्राय गोबां खस्थ' जानानै उनावहाय बिथांमोना थिरांथा लायो जे खाथियाव थानाय बेलासपुर गामियाव गिर्जा खालामनो थाखाय बिथांमोना रायलायो। बेनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोनजों रायलायनानै बेवहाय बिथांमोना थांनो हमो। बे समाव 1989नि बोसोरसेनि उनाव 1991 मायथाइयाव बिथाङा मजाराम बसुमतारीया फालकबो बिबान मोनो। फालक बिबान मोननानै बिथाङा फालकनि खामानिखौ मावो आरो गोबां गोसो गुदुंजों बिथाङा गुबुन गुबुन गामिफ्राव जेरैहाय लांदांपारा, हाफ्लागाव, नायगाव बाथाबारि बेफोर गामियाव बिथांमोना थांनानै ख्रिस्ट'ननि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंथिदोंमोन आरो गोबां मानसिफोरखौ बानजायदोंमोन आरो ख्रिस्ट' धोरोमाव बिथांमोना फैनायनि खाबुखौ मोनदोंमोन। बेबादिनो लासै लासैनो गामियावबो बिथांमोना गोबां मानसिफोरखौ बानजायदोंमोन। बेनिफ्राय बिथांमोननि जिउ खुंनाय आरो बिथांमोननि सोलिनायखौ नुनानै गोबां सुबुंफ्रा बाप्तिस्मा लानो आवगायबोयो। धनाराम, गुनेश्वर, बुदिराम, बेनिफ्राय आसाराम,
Musahari, धन्यवाद Rajendu थाबाय Musahari, Raju, Bajau, जोंनि Mobi, Mojen, Permesor, Jehovah धन्यवाद बिथांमोना लासैनो बाप्तिस्मा लायो आरो बेबायदिनो एरलाङो। बेनिफ्राय थेवब्लाबो बिष्णु गिर्जा न' गैयामोन बे गामियावहाय बिथांमोना बेलासिफोर गामियाव थांनानै गिर्जा खालामनानै बुङो। बिथांमोना फुथिमारियाव दैया जोबोद दिगदार होनायखाय ओरैहाय खाथिसिन जायो सुबिदासिन जायैखाय बेलासिनि मन्दिरावनो बिथांमोना हाबनो हमो। बेनिफ्राय 1985 सनाव बिथाङा बेलासिनि मण्डलिनि सासे पालक हिसाबैबो गायसनजायो आरो बे समाव बिथाङा जोबोद गोसो गुदुङै खामानि मावदों, इसोरनि खामानि मावदों। बेबायदिनो बेलासपुर मण्डलिजों लोगोसे हास्रावबारि, बेथियाबिल, पाटगाव, मेस्टाबारि बेफोरबायदि गामियाव जोंनि गागि दैदेनगिरि धरनि 89आवनो बाप्तिस्मा लाखांबाय 95आव बिथाङा